बाबा दे मानो नायबाय थाखो दे फराय लिर आब'आबा फरायबाय दङ बिफां लाइफां दानस्रांनाया बुहुमनि आबहावाखौ गाज्रि खालामो आयै आं ओंखाम उखैथारबायमोनलै आयै ओंखाम उखैबाय आइ र' दै आं लायनानै फैनो दै नै ओंखामा जादो बाबा आयै ओंख्रि गैया नामा गैयाथ' आरो आं सामफ्रामबो ओंखाम गोजा जानो बाथारबाय आयै बाबाया दासो मैगं लायनो थांदों आइ बे हा गोदानावलाय हाग्रा बारियावलाय बहा मैगं मोनबाय थानो आं दा नोंनि बाबा फैयोबा ओंख्रिखौ संना दोनसिगोन नोंसोर स्कुलावल' थांनानै फैग्रो दै 씨. 뭐가 있으면 이따 가가 신동이요. 아이, 아이. 아그이 소나 하밥. 그도 너가 जोंनि गामियाव नायनो मोजांबो मोजां आरो बिनिफ्राय साबसिनसो जाबावदों माथो पुलिस नामा बेलाय पुलिस नामा बेलाय आयु जोंखौ गाग्लोबनो फैबाय नामासै ओइ रायजोफोर पुलिस फैदों खारद' Baba tuh, mami tuh, baba, ayo tuh. Hei burai, आं हले नोंखौ बावनो हायालै थैबाबो बावा आं मिथिबाय पुलिस ঘৰৰ গৃহস্থ আছে নে ঘৰতচোন কোনোৱে নাই চিটিকন ইয়াতে পেলাই যাওঁ নে কি কয় থৈ দে ইয়াতে বলা যাওঁগে Gila raja berpindah. Gila. Oi Bima. Ai Noni. Nunu? बहा थांजोबखो बिसोरलाय लांख्रां सिंख्रां आलाय सिलाय मा लायजां बोला थालायखोलै बला
एसे बिख्लो गोबाबा माबायदि रायजो जागोन बिसोरलाय हादानावलाय हेत तेत्ते जायालै बिसोरजों जानाय नङा आच्छा मानगोनां जोंनि देग्लायसो गोदानै दाजानाय हादान गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन गिबियावनो आं रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय रायजो राजाखौ आं दिनै हरखाबै लिंथुमनायनि जाहोनानो जाहैबाय आं मैया जेब्ला हाथाइनिफ्राय न'आव सौफैयो अब्ला आं गामियाव आं फैना नुफैयो गासैबो गामियानो स्रिं-स्र' बिनि उनाव आं न'आव हाबफैयोब्ला खामसालियाव गांसे लाइजाम मोनदों रायजोफोर बे लाइजामा आंनि पकेटावनो दङ बे लाइजामाव लिरदों फैगौ 10 अक्ट'आव जोङो बे जायगाखौ गारनानै जों आवगायनि जायगायाव थांफिननांगौ होननानै लकेल थानानिफ्राय बे लाइजामखौ हरनाय जादों बेनिखायनो बिनि सायाव आं सावरायनो थाखाय दिनै रायजो राजाखौ आं गासैखौबो लिंथुमनाय जादों रायजोफ्रा दा बिनि सायाव मा सावरायलायो रायजोनि सायावनो आं बिजिरनो थाखाय हगारथ'नाय जाबाय आच्छा मानगोनां आफादगिरि आरो दाब दाब जायगानिफ्राय दैबानाजों होखारहरजानाय बे जायगायाव हादान जानो फैनाय रायजो राजाफोर आं मालाय मा बुंबावनो दाख्लै बावैसो आङो एमएलएखौ लोगो हमहैदोंमोन साला एमएलएआबो जोंखौ बुंबाय गाबागाव जायगायावसो थांफिननो खिन्थाबाय होनबा जोंथि बे साला महा दैयाव थानो होननो हाया होननानै फैखाबाय बे जायगायाव जों मा होनना थांफिननो रायजोफोर जोङो नांगौथाय थैगारगोन सरखारजों जों नाजानानै दिन्थिथारगोन जे हादान जानायनि माबाखौ हिम्मत दंना गैया रायजोफोर थैब्लाबो जों बे हादानखौ गारनानै जिबनावबो थांफिननायाव गैया आं बेखिनिखौ बुंनानै जिरायथ'नाय जाबाय आदा लांदोंनि बुंनाया सिगिनि दामारदों गारनो हाया मानगोनां हादान गामिनि रायजो राजाफोर दिनैनि बे हरखाबै जुथुमनाय मेलाव आं बेखौनो बुंनो सानदों नैबे लाइजामखौ जाय थानानिफ्राय हरदों बे थानानि असियाबोथ' जोंनि बर' मानसिखा बिनिखायनो जोंनि बर' मानसि हिसाबै जोंनो माबा मोनसे राहा होनो हागौ ओंखायनो आं सानदों जोंनि हादान गामिनिफ्राय सानैसो थांनानै मोजाङै सावरायहैयोब्ला मोजां जागोन नामा आं बेखौनो बुंनानै जिरायथ'नाय जाबाय रायजोफोर आच्छा मानगोनां जों गामिनि रायजो राजा नोंथांमोन जोंहा आदै राखेब बुंनाय बायदिनो गाबोन आंजों साब्रै साबासो लोगोआव थांफानानै सावरायहैब्ला एसे मोजां जागोन नामा मानोना रायजो राजाफोर जों गावखौनो एसे गोख्रों खालामना लानांगोन बिनि थाखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायनाय थाबाय आरो जोबनायाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो रायजो राजानिसिम फिन बावहरनानै बे आं हरखाबै लिंथुमनाय मेलखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आदा राखेब नै माथो फाग्लाफोर सोलाय नै फाग्लाफोर हादाननि सुफा सिराव जिराय
बोथोरालाय अखासो हागोन नामाब्रा जानोलै मा जागोनथाय हाब्ला मोजांसो नै फाग्लाफोर गया जा ओइ बाजै नों आदाखौ मोननायखौसो मोननायलै नोंहाबा गैलामोन नोङो नोंसोरो बिबाजै बुरिखौनो एदावबाय था ओइ आदा फैद' गोख्रै फैद' ए माथो फंबायमोना सफैबायानो थु फंबायमोन समा बारासो जानोसै नै थु ओइ बोराय माथो जालायखोब्रा आं दिनै सिमांखौ बिराद गाज्रि नुदोंहाय बोराय हाग्रायाव मोजाङै थाबायलांहाय सिमांनि खोथाखौनो फोथायबाय नालाय सिमांखौलाय सोर नुयो सोर नुवा आंलाय माथो सिमाङाव माहाजोन जानानै थिंगुंग्रुं गांग्रां लुनाय नुयो मोगथाङावलाय नै हादानावसो हाग्रा सिफायफैनांदों माथो दे थादो दे सिमांनि खोथाखौ दाफोथाय थु फंबाय जाथ'दोलै थु ए आदामोन सफैबायना गय मोनजाबायबा गेदेरफोरमोना सफैबायानो नै न'आलायनो बिमा आरनायखौसो बावगारलायबाय ए र' लायनि आं दंफाङा बैथिंसो गिदिर दंलै आदा बिथिंसो नायगिरहैनाया मोजां जागोन नामा बैनो गोरानथार जागोनलै फंबायमोन मा जाबावगोनलै फंबायफोर थाब थांनाया हामगोन नामा आदामोन लामायाबो गोजान थु आदामोन थु हा न'नि मोनालाय बहाथो थांखो आयौ दहायनो मालाय स्कुलाव थांदों नुवासै नोङो अ दे आइदे बारानिफ्राय बारा दावखोथारलै बिसा आइदे गेरेमसा फंबाय आदा राखेबखौ जिबौ हरबाय आयौ जिबौ हरबाय ओइ मा जाखो बोरो फैगौ बिसोर फैगौ बारानिफ्राय बारा दावखोथारबायलै आयै आफा बबाव मा जाबोखो हा माबोरैथो बिदि जाबो नुखादै मा होनोब्रा आदै जों हाग्रायाव बन दाननो थांदोंमोन बाहायनो जिबौ सौबाय आदै नोंसोर जि खामानियाव ओंखारदों बे खामानियाव नाङा आदै नोंखौ जों बोरै गारनो नाङा आदै नाङा रायजोनि खामानिया रायजोनि हाबाया आंनिफ्राय देरसिन रायजोनि गाराया आंनिफ्राय देरसिन आरो रायजोनि गारिया हामब्लानो आंनि गारियाबो हामगोन थां आदै थां नोंसोर जि लामायाव ओंखारदों बे लामायाव थां बे लामायाव दावगालां थां आदै थां आदै थां